हेलौ लोगोफोर दिनैनि बे आंनि ब्लगाव नोंथांमोनखौ फिन खनसेबाव बरायहरनाय थाबाय। आं दा नोंथांमोनखौ दिन्थिनो सानदों खेथि आरोना सबजि खेथि दाखालि दे फार्स्ट खिथिदोंमोन माबोरै गायदो आरो माबोरै माबादो दा बेखौनो रज'बाय आरोना माबोरै जाखो नोंथांमोनखौ दिन्थिगोन नायलांबाय थाबानो जाबाय लोगोफोर आंजों लोगोसे लेट्स गो लोगोफोर माखै खेथि दिन्थिग्रोगोन आरोना नोंथांमोनखौ नै नाय रज'बाय आरोना नै रज'हांबाय आरोना लोगोफोर खै बिगा बियो 2 बिगा टटेलि 2 बिगा गायदों आरोना लोगोफोर नै गुथे रज'बाय आरोना लाइन खिन्थु दा बारा नुनाय नङा नै नायना ला गेसेङा 1 बाय 1 आरोना बेयाव गायदों लोगोफोर नेक्स्ट खेथि आरोना नै नायलां हा सबाय नै नाय आरो बिनि उनाव नायलांबाय थाबानो जाबाय नेक्स्ट खेथि दिन्थिगोन नोंथांमोनखौ आंजों लोगोसे नायलांबाय थाबानो जाबाय लोगोफोर बे हाखौ रेडि खालामना दोनबाय आरोना बेयावबो माखै गायगोननो लोगोफोर बे फुलिखौ नायना ला हासार जायोनो आरोना मोनथिया आंबो माबोरै हासार जायो गेरहैनो आरोना खमसे खम 3 बिगानि खाथियाव जागोन खेथिया बियो ओमफ्राय लोगोफोर कमेन्टआव हरबानो जाबाय सोरबाफोर मोनथिबा बे दंफांनि मुंखौ आरोना थाव मा होनो हासार जायोनो लोगोफोर ओमफ्राय बेयो दा जाथ'आ आरोना बिनि जेब्ला बे गोजौ जागोन गोजौ जानाय बेयो फिथाइ थायगोन फिथाइ थायबा बे फिथाइया हासार बानायोनो ओमफ्राय नै खनसेबाव नायना ला माबोरै बिदि आरोना लोगोफोर नै खाथियाव दिन्थिना होदो सोरबा सिनायोबा कमेन्टआव हरबानो जाबाय नायनानै लोगोफोर आं दा नोंथांमोनखौ नेक्स्ट खेथि दिन्थिनो सानदों आलुनि आरोना आलु खेथि टटेलि माबा दंनो 5 बिगा 5 बिगा आरोना 5 बिगा नायना ला रज'खांबाय आरोना जाबाय आलुआ माने जावनो जाथ'वाखै आरोना माने रज'बाय गोजौ जाबाय नै नायना ला लोगोफोर आलुआ लाइन गायदो आरोना नै लोगोफोर खेथिखौ नायना माबोरै नांखो मोजां नांदोंब्ला लाइक आरो शेयार कमेन्ट आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव लोगोफोर आरो नायलांबाय था नोंथांमोनखौ आरो हानायमानि दिन्थिनो सानगोन आं खेथि आरोना दिनै आं खेथि माने मावनाय जायगायाव फैदों आरोना दिनै नोंथांमोना आंजों लोगोसे नायलांबाय थाबानो जाबाय लोगोफोर हा सबाय फुबाय आरोना नै रानबाय आरोना नै नायना ला फुबाय थादों आरोना आरो फुनो लोगोफोर बे आलुआ जाबाय आरोना बुरबाय थादों फानबाय थादों बेखौ केरान आरोना बे आलुखौ बुरबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय आरो लोगोसे बिथिं बेसर फुबाय नै फुबाय आरोना दामोल खालामनानै दोनदो रानबाय पुरा एसे राननो दङ लोगोफोर कबि आरोना कबिया मथराहांबाय माने जासिगोन आरो बुस्थुआ जाबाय फिथाइयानो जाबाय आरोना नै नायना ला माबोरै नांदो कबिखौ नै देरना बिदि जादों कबिया बेयाव ओमफ्राय बिथाइया नै बिदि जाहांबाय आरोना नै फाननो जासिगोन आरोना लोगोफोर बेयो बारा दिन नंला आरो 1 सप्ताहसो लागोन ना सप्तासेसो लागोन सप्तासेनि उनाव फैसानि मालिक जासिगोन आरो दा बे बागाननि मालिकआ मिथिबाय लोगोफोर नोंथांमोनाबो हा फ्रि दंबा गायना ला नोंथांमोनाबो मालिक जा कबिनि जोंफ्रा हा गैया नालाय ओंखायनो जों मावनो हाया ओंखायनो जों दा गोरिब जाना थाबाय आरोना लोगोफोर ओंखायनो नै माहाय बाम हा दंबा कबि माव लाख थाखा कामाव मिथिबाय लोगोफोर ओंखायनो नोंथांमोनाबो गायबानो जाबाय ओरैनो थानाङा लोगोफोर नायना ला माबोरै जादों बेखौ फानबाय थादों आरोना कबि बान्दा कबि नै खाबाय आरो बेफोरो नै खानायफोरा ओमफ्राय नै बाखि खायाखै आधा फानबाय थादों आरोना जानायखौ फानबाय थादों नोंथांमोनाबो बायनोबा कन्टेक्ट खालामबानो जाबाय कमेन्टआव हरबानो जाबाय सोरनोबा नांगौबा सोरनिबा हाबायाव नांगौ जादोंबा कन्टेल अर्डार खालामनो हागोन आरोना लोगोफोर फानबाय थादों
आरो लोगोसे नै बिलाहि खेथि आरोना बे नै मोनबायानो हमना ला फानबाय थादों आरोना लोगोफोर हाग्रा दं नालाय नोंथांमोनखौ बारा दिन्थिनो हानाय नङा धेर थायदों थायनायालाय माने बे मा होनो बे दंफाङा खोबजना लादो आरोना बे दंफाङा नै बिदि थायदों आरोना धेर खमसे खम 2 बिगासो जागोन लोगोफोर बिलाथि इदि थायो आरोना नै लिलिं लालां मालामालि इदि लोगोफोर दहाय नोंथांमोनखौ दिन्थिनाय आलुआ जाबाय जलन्धरमोन आरोना एबार दिन्थिगोन नोंथांमोनखौ बादामि आलुनो आरोना हमना ला बिनि दामा 40 थाखा किल' मोनबाय थायो आरोना दामा थाबाय थायो आरो बे बादामि आलुनो नायना ला नोंथांमोनाबो जुदि मोजां नाङोब्ला गायनो हागोन आरोना खालि हा थानायफोरा नै नायना ला लोगोफोर आं नोंथांमोनखौ दिन्थिनोसै बेनो आरोना लोगोफोर नै टटेल 2 बिगा दं आरोना लोगोफोर इदि जादों 2 बिगायाव बियो कमसे कम 40 थाखा हैबाबो 80,000 कामायगोन आरोना लोगोफोर बेखिनि आलुआव 2 बिगायाव नोंथांमोना नायना ला आरो नोंथांमोननि गेजेराव सोरबा आरो बिनिसाय बांसिन मोजां खेथियाव दंबा बिथा आरो बांसिनसो दिखांनो हागोन बिदिनो आरोना लोगोफोर नै नायना ला लोगोफोर बे माकै खेथि आरोना टटेल कमसे कम 40 बिगानि खाथियाव दङनो जमा मिलायनाय आरोना बेखिनिया खासेयानो सोरबा 8 बिगा 2 बिगा 3 बिगा 5 बिगा 10 बिगा 15 बिगा इदि गायदों आरोना लोगोफोर टटेलि मात्र बे ससे नारा दंना बे नारायाल'सो नसेयाल' गायासै ओमफ्राय बे नारा बारनाय लोगो लोगोनो आरो मोनगोन नै माकै पुरा दुब्लि गेजेराव बे पुरा रावबो माने मोसौ आगारलाया आरोना लोगोफोर नायना ला माबोरै गासैबो खेथि मावनायखायनो माने आगारलाया आरोना बहुत रिक्सनि थायोना खेथिफोरा टटेलि नायना ला लोगोफोर 40 बिगानि खाथियाव दंनो लोगोफोर बे जोगोनार खेथि आरोना रज'हांबाय नै फिसा सा रज'दों आरोना नायना ला बेहा कमसे कम गायदो आरोना हालेवाखै आरोना लोगोफोर खुलि आन्था जावदो आरोना नै बेबायदि जावनानै मावदो आरोना दुब्लियावनो नै नारा दंजोबो खै बिगा बेयो बे गासै 1.5 बिगा गायदों आरोना लोगोफोर जोगोनार खेथि 1.5 बिगा आरोना नै नामा मा नाम बे जोगोनारनिया मा नाम मोनलाय बे जोगोनारनि नामा जाबाय साकाटा लोगोफोर नै इदि जायो आरोना जाहांबाय नै बिलाइ गांसे जाबाय बेनो आरोना लोगोफोर नै कबिया बेनो आरोना लाबाय नायना ला मजा जागोन आरोना मा नाम बे कबिनि नामा माबा साकाटा बे कबिनि नामा जाबाय साकाटानो आरोना नोंथांमोनाबो गायनो हागोन खिन्थु वाइटआ बारा जाया आरोना आधा केजि 1 केजि साइज आरोना लोगोफोर आधा केजि 1 केजि साइज माने मार्केटाव इजिलि बायगोन आरोना मानसिफोरा हमना ला जोङो 2 केजि 3 केजि साइज बायबा मानिया बासिबाय थायो बायबा मानिया बे माने आधा केजि 1 केजि साइजखौ माने खम परिबारफोरा जानो हायो आरोना लोगोफोर जेरै खासे खानै खाथाम खाब्रै बिदिफोरा 1 केजि लांबाय ओमफ्राय जाय सानै दङ साथाम बिसोरो मोनसे आधा केजि साइज लांनो हायो आरोना लोगोफोर फाननोबो इजि थाब सेल जायो ओमफ्राय नोंथांमोनाबो मावनो हागोन आरोना बिनि नामा जाबाय साकाटा आरो जानोबो मजा आरोना माने बेलेग कबिफोरा मादि मिथिया खिन्थु बेखौ आं दा नायसै आरोना ट्राइ खालामनानै जानानै लोगोफोर जानायखौ दिन्थिनो हाला नोंथांमोनखौ आं न'आवसो जाहैगोन नालाय ओंखायनो आंबो जानानै नायसै आरोना माबोरै नाङो नोंथांमोनाबो बायना जाबानो जाबाय बहाबा मोनोबा नोंथांमोननियावबो मोनगोन साकाटा आरोना बिनि नामा लोगोफोर नोंथांमोनखौ आं बे कबि खेथि दिन्थिदोंमोन ना बे कबिखौ आं दा जानो लांनोसै नै मना लाबाय आरोना ओमफ्राय बेखौ लांगोन आरोना बारा लाङा कमसे कम 4 केजिसो लांगोन आरोना 4 केजि ओमफ्राय नोंथांमोनाबो जानोबा कन्टेक्ट खालामबानो जाबाय लोगोफोर बायनो हागोन आरोना बारा दाम नङा बेयावहा माने हलसेल 10 रुपिस आरोना 10 टका
मात्र 10 थाखा लादों आरो ना जुदि मार्केटावबा जों 20 थाखा बायनांगौ जागोन बेवहा खिन्थु 10 थाखा होयो आरो ना फानो आरो गामियावबा खिन्थु दा आंनि थाखाय फ्रि आरो ना लोगोफोर मानोना आं बेखौ नायनो फैदों नालाय ओंखायनो फ्रि मोनबाय आरो ना नोंथांमोनाबो फ्रि मोननो लुगैदोंबा फैबानो जाबाय बेयावहा मोनगोन नोंथांमोनबो हरगोन लोगोफोर आंनि बे ब्लगखौ नायनानै नोंथांमोना माबोरै नांखो मोजां नांदोंब्ला लाइक आरो शेयार कमेन्ट आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव लोगोफोर आरो हायोबा लोगोफोरनो बेसेबां हायो शेयार खालाम आं बेखिनियावनो दोनथ'नोसै आरोना लोगोफोर बाय बाय